मैया जोङो मोनसे गेदारिं खालामदोंमोन दाउ सारा हाग्रामा सारा फैदों खैलामैलायाव हेलिकप्टार प्रग्राम मानसिफोरनि पाब्लिकफोरनि बुंनाय मथे बाजाराव खैलामैला बाजार आरो जिप पेन्डेल आरो फोथाराव थानाय 15-16 हाजारनि खोथा बुंदों दा बेखौ नायोब्लाथ' जोङो 15,000 मोनबानो देरहायो मैयानि गेदारिंआनो थांनाय मानसिफ्रा भट होजोबबानो जों देरहाबाय आरो न'खरसेयाव सासे सानै थांदों सोरहाबा 6-7 भट दङ बयबो थांजोबाखै मैयानिफ्राय माने अपोजिशनफ्राबो गोबां अपोजिशनफ्रा आंनो फन हरदों आंथ' बुंदों माने बयखौबो जों लागोन जिहेतु जोङो गोदान मोनसे जारिमिन सोरजिनो थांगासिनो दङ बिटिसिखौ जोङो रैखा खालामनायनि मोनसे थांखि लानानै जोङो आवगायदों आरो हाग्रामा सारनि जिनोखि गोबाव बोसोर आन्दलन खालामनानै गोग्लैसोनानै थानाय बे जायगाखौ लुखांनायनि जिनोखि गेरेन्टि स्किमफोर बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा अनसायदों दा आंनि बेलायाव निसिमा समष्टिनि बेलायाव बिपिएफआ आङो देरहाबाय आरो देरहानानै मोजां खामानि मावगोन आङो इयो मोनगोन बेखौ सारानो बुंखाबाय आरो लोगोसे आङो खावलायबावदों जे जेसेबां थाबोनाय जोंनि गुबुन पार्टियाव थाबोनाय रायजो राजाफोर बिमा बिफा बिदा फंबायफोरखौ दिनैनि निउसनि गेजेरजों आङो बेखौनो खावलायदों जाहाथे बयबो गावनि लाजिनायखौ दोनथ'नानै जिहेतु आङो देरहाखाबाय बे हिसाबै ज'यैनो मावलांनो थाखाय आङो दिनैनि गेजेरजों हांख्रायहरनाय जाबाय एमसिएलए खामानि मावनाय माविनि खोथायाथ' जों बिब्लाबो मोनाबा मा खालामनो गावसोर मालाय मा मावदों मा प्रमान होनो हादों आंथ' जेनेबा बिरोधि पार्टी हिसाबै आं मावनो हायाखै खिन्थु बिथांमोना मा मावदों मोनसे प्रटेक्सन होखो बहा होखो मा खालामखो आइफवालि हाग्रामा ब्रिज बायदि मोनसे होखो सरकारानो जेनेबा सुक्तियानो गोदान बिटिआर सुक्ति बे हिसाबै सुक्ति गोदान हिसाबै गोबां फैसा फैनांगौमोन न'खरै न'खरै साख्रि होनो होननाय थाखा फैसा 1500 कोटिखौ राननानै जानायनि खोथाखौ इउजि ब्रह्म बिथाङानो बुंदोंमोन काजलगावआव जेब्लानाखि सुक्ति खालामनानै गेदारिं मानसिफोरनो खोन्थायो बे समाव बुंदोंमोन आरो गोबां रोखोमनि बिसोरो मोनसे भटआव मोनसे साखरि होननानै बुंनाय बेफोरो बहा थांखो दा देग्लाय बिसोरो बेयावनो लास्ट जोबथानाय इलेक्सन बिथांमोना गेलेगोन सासे सानै देरहानो हागौ खिन्थु अपोजिशन जानानै बिथांमोना थानांगोन माने बै समाव हाग्रामा महिलारिनि सारनि समाव आङो खनसे जेनदोंमोन बे जेननाय समाव निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा एमसिएलएमोन हाग्रामा सारा बिथांनो समष्टिनि खामानि मावनो उन्नतिनि थाखाय 25-30 कोटि थाखा हरदों दिनै जों बे सरकाराव गरसेबो थाखा मोनाखिसै बेथननि अनगायै जों जेबो मोनाखै होमब्ला जोंखौ अपोजिशन होननानै दुसिनायनि मा खोथा दं आंनि अपोजिशनाव थानायनि खारना जाहैबाय जे बिटिसिखौ बिसोरनो गोबां शहीदनि गेजेरजों थैनायनि गेजेरजों एबसुनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलनाव बिएलटि एनडिपि आरो गोबां जोंनि संगठनफोरनि आन्दलनाव जों माखौ लानानै जोङो दावहा नांदोंमोन दावहाया जाहैबाय एकमात्र मोनसे मोनथायनि थाखाय हानि मोनथाय आरो आलादा मोनसे रायजोनि थाखाय बे जेसेबां जाति जनगोष्ठी दं बिनि थाखायसो दावहा नांदोंमोन दा बे दावहा नांनायनि थाखाय दिनै बिसोरो जि मोनदों जोङो रायजोनि सिङाव मोनसे फिसा जि रायजो काउन्सिल जोङो बिटिसिखौ मोनदों बेखौनो सिफायनायखौसो जों नुनो मोनदों बे खारनाव जोंबो एसे जोंनि बिमा बिफाया जोंखौ मेगन गुनु खालामनायखाय जों बेफोरखौ नुदों बिनि थाखायसो आरो बे निसिमा जायगा मोनसे हिस्ट्रिकेल जायगा बेयाव थाखा फैसानि उन खारनानै जाया दा बेनिखायनो आं बेयाव गसंथादों खामानि मावनो हानाय हायैया बिथांमोनानो हायाखैब्लालाय आंथ' जा हायो आङो सुख दुखआव नायबावदों गोबां रोखोमनि खामानि जेनेबा जा हायो मावदों दा बिथांमोना मालायखौ बुंनोल' गोरों मालायखौ आसि दिन्थिनो गोरों खिन्थु गावसोरो मा मावदों बेखौ बिसोरो गावसोरनो माने मोनथिया बे रोखोमनि मानसिफोर बिसोरो खस्थ'आथ' जायो रायजो राजानि समस्याथ' गोबां रोखोमनि समस्या दङ लोमजानाय साजानायनिफ्राय लानानै फिसा फिसौ दंग' बान्दो दाथ' आं मावनायखौ नुवाखै बिसोरखौ आंसो ओरैनो रायजोफोरजों केस फैसा होदलाबायनानै आंहा जि दङ बेजोंनो होदलाबायनानै खामानि मावलाबाय खिन्थु गभर्नमेन्ट हिसाबै बिसोर मावनो हानांगौमोन खस्थ'आ जोबोद खस्थ' जायो गभर्नमेन्ट गैयाबा गभर्नमेन्ट थानाय मानसिफ्रानो थाखा फैसा गोनां मानसिफ्रानो दिनै हांथोनो थोनो जादोंबा जोंथ' एसे खस्थ' जाखागोन दा बे आरोखि रायजोहा गोबां समस्या दं गोबां खामानि मावबावनांगौ दं दा बिनिखायनोथ' जोंनि हाग्रामा सारा दिनै रायजो राजानि सुख दुखखौ नायनानै गेरेन्टि स्किम
जायखौ लोमजानाय साजानाय बायदिसिना सेल्फ हेल्प ग्रुपनि 40 कौटि IBSनि थाखाय 50 कौटि सेनियर सिटिजेनफोरनि 10 कौटि बेमार आजारनि 5 कौटि 2003नि सिगाङाव जायफ्रा दं हानि फाट्टा लेखा गोरों फिसाफोरनि थाखाय फिउचार जेनेरेशन जोंनि रायजोखौ लाखिनो थाखाय फिउचार जेनेरेशन बिसोर खामानि राजनीतिक हिसाबै जुजिलांनो गावनो गाव साबलम्बी जानो थाखाय 100 crore 100 कौटि बेखौहाय माने गेरेन्टि स्किमाव वारेन्टि नङा बे गेरेन्टियाव दोनदों दा बेफोरखौनो हास्थायदों आरो लुबैदों आरो बे नंगौखा बिनि थाखायनो जोङो आन्दोलन खालामदों माबा मोनसे गावखौ जौगाखांनायनि साखरि बाखरि बायदिसिनानि थाखाय आसामनिफ्राय बिनिखायनो गावनो नागिरदोंमोन दा बेफोर गोबां 40-50 बोसोर आन्दोलन जानायाव गोबां खस्थ' मोननायखौ बे जा हायो बे लासै लासै बेफोरो बे स्किम आसनिफ्रा बे निश्चय रायजो राजाखौ माने गोजोन होनो हागोन रायजो राजानि एसे थेखा सुंनो हागोन दा बेयावनो जोङो रायजो राजाफोरनि गोबां रेसपन्स मोनदों मानोना बे 5 बोसोराव बिसोरो खोथाल' बुंबाय अरुणोदयनि पलिटिक्स IY PMAY न'नि फैसा सोआ 5% बिल जि दं बेखौ सोआ बाखि जेबो गैया बिसोरनि पलिटिक्सआ नेग्रावबो फैसा गैया बाखि गोजौआव एसे एनै खामानि जादों बिसोरथ' गावसोरनो बे कन्ट्रेक्टर लाइननि आरो गासैबो साप्लाय थाप्लाय होनानै गासैबो थाखा फैसाफ्रा बाहेरायाव खारजोबनाय सोर मोनदों लकेल कन्ट्रेक्टरफ्रा सोर मोनदों जोंनि जाखांफुनाय फिसा फिसौ लकेल कन्ट्रेक्टरफ्रा थैजोबनोसो हमबाय दा बेफोर गोबां खोथा दं आरो आंनि जिनाखि BPF पार्टियाव थानाया जाहैबाय मा जोङो जुजिबोनाय मानसि बेनिखायनो सहसै जोङो कमप्रमाइज खालामनो बायो लिगेल इलिगेलखौ जोङो गावनि मेगनजोंनो फरायनानै नुनो मोननाय BTR आरो BTC गोबां पार्टिखौ दङ बेखौ नुनायावबो दिनै बे दावहारु जायगानि मानसिया आङो गुबुन पार्टियाव बास्लायोब्ला बे आंनि व्यक्तिगतनि खोथा थागोन रायजो राजानि गांनाय उखैनाय आरो गोदोनिफ्रायनो फैफानाय जोनोमनिफ्राय फैफानाय जोंनि जिनाखि मोननो लुबैनाय जों गावखौनो फोथांनानै बे संसाराव लाखिनो लुबैनायनि जिनाखि थांखि बे थांखिया माने गोमोरलांगोन सानसे समाव बयबो जुदि थाखा फैसानि उनावल' खारोब्ला गाबथाग्रा मानसि गैयाब्ला बे सानसे समाव गासैबो लोरबां जागोन आरो धंस जागोन आङो ग्रेजुवेट पलिटिकेल साइन्स मेजर आङो बेनिफ्राय न'खराथ' बिदिनोसै जोंनि बर'फोरनाव बयहाबो बिदिनोसै गोरिबबो नङा माहाजोनबोद्रायबो नङा खिन्थु जोङो माहाजोनाव माबानो हाया फरायखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादाव आंखौ लेङाइ आफादगिरियाव निसिमा आनसलिकआव दोनदों बिनि उनाव बोसोरनै मावनानै आङो आनसलिक प्रेसिडेन्ट खनथाम जादों बे समाव NDB आरो BLTनि आन्दलन जाबाय थादोंमोन बे गेजेराव थानानै आङो मोननैखौबो बेलेन्सआव थानाय बायदि बेबायदियाव आङो ओरैबो जिहेथु बिसोरो थांखि दङ जे जोंनि हादरनि थाखायनो खामानि मावगोन बेनिखायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै रावजोंबो आङो हिंसा जायालासिनो आंनि गेजेराव थानानै खामानि मावदों बे समावनो 2003 10 फेब्रुवारियाव BTC सुक्तिया जाबाय बे समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि निसिमानि आरो बङाइगाव डिस्ट्रिक्टनि वान अफ दि सेक्रेटारिमोन बेखौ सुक्ति जानायजों जेब्लानाखि 2005आव प्रथम इलेक्सन जायो जोंनि रायजो राजाफ्रानो आंखौ सायख'दों नों गेलेनांगौ जिहेतु नोंनि आखाइजोंनो समष्टिखौ बानायनाय जाबाय जनसंख्या पपुलेसना बहुद खममोन जायामोन माखासे गामिफोरखौ गुबुननिफ्राय बोदेरनानै जोङो बानायदों बिनि उनाव बे थांफिनबाय बिसोरो अबजेक्सन होनानै थांफिनबाय खिन्थु जोंना समष्टि जाबाय बिदिनो आङो राजनितिकआव फैनानै दासिमाव बे अबस्थायाव रायजो राजाफ्रा आंखौ गावसोरखौ रायजोखौ सिबिनो थाखाय आंखौ बे सम आरो सुजुगखौ होदों आरो देग्लायबो आङो इलेक्टेड जाबाय आं दानो बुंखाबाय आङो इलेक्टेड जाबाय आरो इसोरनि बोरा जोंनाव दं निसिमायाव दं आरो जोङो मोजां डिपार्टमेन्ट लानानै आरो हाग्रामा सारजोंबो दङ जोङो मोजाङै जाहाथे रायजो राजानि गांनाय उखैनाय BTC बायलांनायखौ जाहाथे जोङो बानायफिननो हायो बेखौ नोजोर होनानै जोङो बयनिबो अननाय लानानै इसोरनि अननाय लानानै खामानि मावो बेनि थाखाय बे फेक्टर नङा अलरेडि मैयानो जोंनि रायजो राजाफोरा आरो गोबां थाबोबावदों खमसे खम 2000सो मानसिखौ आङो लांनो हाबावाखै गारि घोड़ा थैनि थाखाय जिहेतु आङो अपोजिसन रां रुफानि खोथा दं बायदिसिना खोथा दं खिन्थु दिनै रायजो राजाफ्रा गावसोरनो डनेसन होलायनायनि गेजेरजों गारि घोड़ा लांदों थांदों आंनोबो होदों बेबायदि हिसाबै जोङो दले बले दाखालि बिथांमोना जादोंमोन हेलिकप्टार प्रग्राम जादों रायजोफ्रानो बुंगोन 2,500-3,000नि बारा जायाखै आंनाथ' नै 15-16 हाजारनिसो खोथा बुंबावबाय दा बेयावनो पार्टिखौआ
दा जोङो लकेल जाहैबाय आरो बे लकेलाव जिनाखि UPPL खालामनाय बिथांमोनाबोथ' होनो हायोमोन केन्डिडेट होनो हायोमोन जयगथा दंमोन खिन्थु बिसोरो लिडारफोरनि खोथाखौ बादनो हाया बिसोरो गावसिनि अस्तित्व बे जायगाखौ लाखिनो रोङाखिसै खिन्थु जों BPFआ जोंनि लकेल हिसाबै जोङो अस्तित्वखौ जोङो लाखिगोन आरो रायजो राजाफ्रा आंजों दङ। रनजित बसुमतारिया बे जायगायाव जुदि खामानि मावब्ला मावनो हागोन होनना सानो ना नोंथाङा? देरहायाबा बोरै मावनो देरहायाना नायबानो जाबाय 26 थारिखआव रिजाल्टआव बेनो फोरमान खोन्थागोन दा जिखि बुङाबानो गोबां मानसिफ्रा दिनै फैगासिनो आं थांस्लाबनोनो हायाखै बिथाङा ओरैनो बहाबा गिर्जायावनो बहाबा सार्केल अफिसावनो बहाबा माबायावनो बबेबा मिसनावनो बहाबा मस्जिदावनो आरो बिसोरनि बे 2 लाख बेसेबांबा थाखा फैसा होनायाथ' आरो बे मा होनो अनसाय बिथांखि माबा माबि होनायाथ' माथो बाउन्सजोबनो गासिबो सेकआनो बाउन्सनो होमब्ला थगायनाय जायाखै बियो दा बिदिनो हाबबाय बायदों हाबदों खिन्थु हाबनायखौ आं दा खम नुबाय बिथांमोनखौ बिसोर दुरबल जालांबाय मानसिफ्राथ' जोंथ' बुंदों हाग्रामा साराबो बुंदों रायजो राजाफोरखौ बिसोरहा फैसा दङ नालाय साखरि फैसा जानाय साखरि होननानै मोनसे साखरियावनो 10-12 जन फैसा लादोंनो हनै नंगौना नङा मास्टार साख्रिबाव 8-9 लाखनो फरेस्टआव हनै 15-20 लाखनो सासे मोनसे पस्टखौनो 10-12 जनाव बिदोंनो दिनै CSPफ्रा खारलाबायनांजोब्बायनो दा नंगौना नङा आंथ' साख्रिबो एप्लाइ खालामाखै सोर फैसा हैखोमादों बे गावसिनि खोथा खिन्थु बिदिनो रिउमार्स जादों दिनै साख्रि बाख्रि होनो हायाखै मा मावनो बिथांमोनालाय जे अपोजिशनाव बिसोरनि पलिटिकेल स्ट्रेटेजि होननांगौ ना बियो खामानि मावैनि थाखाय होखारजाखो बे गावसिनि खोथा जाहैबाय खिन्थु आंनि खोनानायाव दिनैहाय बे जायगायाव डक्टर सांग्राङा जेसेबां खामानि मावदोंमोन जेसेबां हाइलाइट जादोंमोन बै समाव बियो जेनेबा टिकेट मोननो हायाखै बिनिखायनो दा BPFखौ सापर्ट होबाय दा बेखौ नायोब्ला माने रायजोफोरनि बुंनाय आरो बियो गोबां समाव माने बे गिर्जा न' सिफायनाय मन्दिर सिफायनाय बेखौ रायजोफ्रा नुदों आरो बे एलेकायावनो बांसिन जादों आरो रायजो राजाफोरनि एसे सुख दुखनि थाखाय थाङोब्ला बियो बारा मोजां रेसपन्स होआनो बेफोरबायदि गोबां आङो खोनादों आरोखि नंगौना नङा जिखुनु जा आङो खोनादों दा बेफोर खारनाव गाव जेनखागोनखाय नुनानै आरो गावखौनो गाव माने बिराद खामानि मावनो हाग्रा आरो बिराद सासे गिदिर लिडार साननानै आं जेरावखि होआ मानो बे चिरां दुवारनि अनगायै गुबुनाव होब्लानो आंखौहाय एक्सेप्ट खालामगोन बै माने रायजो राजाफ्रा आरो UPPLनि लिडारफ्रा एक्सेप्ट खालामगोन होननानै बिथाङा साननानै बास्लायदों जानो हागौ दाथ' बावखुंग्रि आरो निसिमाव फैदों बे मोननैयावबो जेनगोन बावखुंग्रियावबो देरहा निसिमावबो देरहा 100% देरहा बेखौ माने जोंनि रायजो राजाफ्रानो जोंनाथ' निसिमाना मैयानो प्रमान खालामखाबाय।